हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दावहारु गयारी इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो मोजाङैनो थाबाय थानो हाथों आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय गोबां दायो जोंनि माखासे ससाइटियाव एबा जोंनि माखासे गामिफोराव बा बबेबा दखानफ्राव बाजारफ्राव माने बुंसोलायगासिनो दङ बा सावरायगासिनो दङ इउपिपिनिफ्राय गोबां माखासे केन्डिडेट एमसिएलए बिथांमोना बायजागोन आरो बिपिएफआसो सरकार दाफिनगोन बेफोरबायदि राव बाहायगासिनो दङ बेफोरबायदि रावा लोगो नोंथांमोन बियो थारैनो नंखाय बेफोरबायदि जाथाया मालाबाबो जानाय नङा आरो जोंसो बांसिन जेनेबा बिपिएफआ बुंदों जोंसो बांसिन मासि मोननानै देरहानो हादों जोंना 17टा दङमोन दाथ' सासे ओंखारबाय 12टा दङ जों इउपिपिएलनिफ्रायबो बांसिन बिजाथि देरहानो हादों बैफोरबायदि बुंनाया नंगौ बिसोरो बांसिन बिजाथि देरहानो हादों नाथाय सरकार दानो हायाखै 21टा देरहायोब्लासो सरकार दानो हायो नाथाय दिनैनि दिनाव इउपिपिएलआबो हारसिङै सरकार दानो हाया बिजेपिआबो हारसिङै सरकार दानो हाया बेजों लोगोसे बिपिएफआबो हारसिं सरकार दानो हाया बैफोरबायदि जानायनि जाहोनाव दिनै गोबां मानसिफ्रा माने बुंसोलायदों माने इउपिपिएलजों आरो बिजेपिजों सरकार दानाया माने बिसोरनिफ्राय माखासे एमसिएलएफ्रा ओंखारबोनानै बिपिएफजों सरकार दागोन होनदों बैफोरबायदि बुंनाया एकदम नंखाय नोंथांमोना गोबां जोंनि इन्डियाननि पलिटिक्सखौ नायोब्ला बिसोरनि जारिमिनफोरखौ नायोब्ला आरो दासिमबो जागासिनो दङ नोंथांमोना नुगोन बबेबा मोनसे पार्टिया हारसिङै सरकार दानो हायाब्ला बबेबा खम पार्टियाबो लोगो नांनानै सरकार दानायनि बहुद नुथाय दङ जोंनि इन्डियान पलिटिक्सआव नोंथांमोना बबे स्टेटआव माबायदि जादों बेफोरखौ नायब्लानो बुजिगोन आं बेखौ बुंबाय थालायलिया नाथाय बियो माब्लाबाबो नंखाय जे बिपिएफआ मालाबाबो सरकार दाफिनलिया रायजो राजा नोंथांमोना बेखौ बुजिनानै ला इउपिपिएलआ सरकार दाबाय बिजेपिखौ लोगो नांनानै बियो थारैनो सैथो आरो नोंथांमोना नुखाबायबो आरो बियो दालांगोन आरो बियो 5 बोसोरनि उनावसो बे सरकारा बायनांगौबा बायगोन आरो 5 बोसोरनि उनाव बे सरकारा मोजां मावनानै जुदि देरहालाङोबा इउपिपिएल सरकारानो थाफिनबावगोन बिपिएफ सरकारा आरो बे जोंनि बिटिसिआव बा जोंनि बिटिआरआव बे जोंनि बिटिआर हालामाव आरो फैफिननायनि जेबो राहा गैला जायनि थाखाय दिनै बिपिएफनि माखासे मानसिफोरा आरो बिपिएफनि लिडार जायखौ होनो बिपिएफनि गाहाय आफादगिरि बा आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों सरकारखौ जोंसो दागोन जोंसो दाफिनथारगोन होननानै बैफोर बुंनायानो जाहैबाय माने माखासे बिपिएफ सापर्टारफोरखौ गावसिनि आखायाव थाबावथों बेफोरबायदि साननायनि थाखाय गावसिनि आखायाव माने एसे स्ट्रं बिसोरनि बायग्लिनाय गोसोखौ जों सरकारा जेनबाय जों दानो हायासै बिदि साननानै बायग्लिनाय गोसोखौ एसे स्ट्रं खालामनो थाखाय बुंनाय रावल' होननानै आं सानो बेखायनो बिसोरो बेबायदि बाथ्राखौ बुंदों आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंथिना होदों नोंथांमोन इउपिपिएलआ सरकार दाबाय आरो इउपिपिएलआनो सालायगोन बियो आरो गोदानै बबेबा मोनसे पार्टिया सरकार दाफिनबावगोन बे माब्लाबाबो नङा आं बेखिनिखौनो बुंनानै दिनै दोनथ'नाय जाबाय बाय बाय